खुलुमबाय आंनि लोगो नोंथांमोन आं दिनै मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय मानि आङो प्रेक्टिसबो गैयामोन आरो जेबो ओरैनो फार्स्ट दिनैसो मोसाजेननाय ओरैनो सोलोंनो होननानै मोसानो होननानै आङो मोसादोंमोन। जादोंना जायाखै आं बेखौ मिथिया, जानायाथ' जाखायाखै होनबाबो आं बैसागुनि एसे न'आवनो गोसोजों रंजानाय लाबाय आरो एडभान्सनो। दा आंबो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो आरो नायदो। जानायाथ' जाखाया होनबाबो गोसोआव रंजानाय लानोसै। नायदो लोगो नोंथांमोन आंनि मोसानाया मा रोखोम, आरो लाइक शेयार होनानै कमेन्ट खालामनानै आरो लोगोसेयैनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे आं गोसोआव एसे बिदिनो सापर्ट मोननाय माने भिडिअखौ मोजांसिन लाबोनो हायो। दा नायलांदो आंनि मोसानाया मा रोखोम। Sandung berandang.